थाइमा कारण काय 14 तारिख बिसोरनि दिन गानि माबो ताक्लाय थिमानि बिसोर जारिमानि माखलाय रिलायखा नगन दंगाफु आरो प्रखांखा सारिगो काय कत माइक्लाय रिखा नंलाय जालायंगो काय आंबो नों दङ प्लास बाफ्रो काय नंगा आगेबो बिसि नंथाया खबसा खबसु दंगो काय आरो प्रखाय बखरक साजागो हने बिथिना हाना हिसाब बिथिना हाना हिसाब काय दथे आसा बिथिना पेटे बिसि चालियाबा काय थांगा थांमान परे काय आधा घन्टा रगन खाना फोन खायनाय मन सुइच अफ गतैसा कल खायका सुइच अफ 3-4 बार कल खायका सुइच अफ दं ना को गया दिबन हतेसे फोन चार्ज खायजाक फुल गटिके सुइच अफ बुंनाबा एप्रका आं नायनेगे ना संगै बाजाराव नुगु गयचाय तंमार नुगु गाय आन तेमसा तंगो आन्दल दामति गनो गयचारि रह पंका बिन दारानि बबासि तंगो आशिसनि बिहि बबो नुखा गयचाय थामने अबन ब्रेका बरनो साहबको रां 500 रां उठुना हिने बरक सागाफो आसा सान्दा दारां 500 उठुना तो नगसि मिनि बुकरा जनि माखलायरि दंगै आदिरं सागाबा तो 500 रां नांगो उठुना हिता गाय आरबन परेखाय बरगय मालायलिया एब्रेखाय आं कल खायरका दासि संनो बर मेला थालायनायको थालायमान परेखाय एब्रेखाय चिन्नाव बर नुखा किजा गयचाय थाका एब्रेखाय खामादिगिन थांगोन सौ दा खुस्टरि को आगि स्टेन कजाम दिगिता गाय एब्रेखाय आबर परेखाय नायथुम मालिया गाय एब्रेखाय अनेक नायथुम माया गाय नगो खाया एब्रा आइंगो जानोखा जानोमान परेखाय एब्रेखाय कुन सुइच मां एकदम वानाखा एब्रेखाय फान फालिया मान मालिया सुइच अफ पंका बते ताम खायनाबा नगन मा फायसिना बिले आबर परेखाय आं वाना चिन्ता मां फासा थुलिया एब्रेखाय फुंनि इनति आइचुक 4:49 आनो कल खायरो आंनि वाइफता गाय बसाव आं बेंगलुरु सबायका नोंता नायटुकदि आतिरक साता बेंगलुरु साबाय थांहन नों सायमानखा बेंगलुरु साबाय थांगा बोलते जे आइनि बो कल खायने मिनि सुइच अफ यांग सुइच अफ गा आबरो किजा हिसुं थागा निता आइंग सुइच अफ यांग सुइच अफ ओंगे ताबुगनि बिहि नन याक्रिनो कुबुन चलाबाय थांगा ने नों वानसुका ओंगे ताबुगनि बिहि नन बाबा हेके मानाने मुसुं प्लास जे आनि जे तिप्रासा ताकुग्रनो जे बेंगलुरु तंतनाय आनि ताकु तिप्रासा बेंगलुरु तिप्रासा टीम दंनो गयरो ब्रक जेफोर फन थांगा गाय आं मबाइल नम्बर इनाय फटो क्लिक रहनाय सालानि रहनाय बुरिनि रहनाय सालानि खेतो होते नंगो करे फटो छबि कांगमाया बिनि डकुमेन्ट दंगान याबा आगिने होतेना गाय सिनेमा बो दंगो कुमुन यक्लायो गाराम बिसिंको मिया फायका जे बिनि नगनि फेमिलिनि बररक आन नगो 20-25 जन रक आनो सं फायका नों आगिने होते आगि इंगो दमान दिसदमान इंगोमान बुसानि सिगांगो बर आं उन्ति सगो बाहायके सानाबा निजिनि बुसानि गाना खातो ब गाहाम फै दंनाय बिले गारे फरायखाय आगि किसा बर कौ बांलायखापो वा लायखापो गाफ्रा दिनाव बर पाइखा मसमा गाब असमयका आं प्रुफ माय आंखा बां बुदिखबा आन बिहिनबो माजारा दिनाबा गनिनि बिहिक जे नगनि अंहर थांपुरु नगनि रां पैसा रक्लांदा थां रां पैसा बोलते रां खाय दंगो एकोनो बोसोर रक्लांजाकना प्राय 21-22 रक 22,000 ओमफ्राय आबो तो उइद्र खायगा आनर एसएमएस फयो ताबो उइद्र खायको रां न खाय गानर एसएमएस फयता उइद्र खायगा जे बेंगलुरु तिप्रासा टीम आं जे कयहर नरन दे जागा अमांनि जे जागा फान थांतु रंबि तनिदि आइफ्रा आना साहदि नोंनि मोबाइल नम्बर खाय आनि मोबाइल नम्बर 9233626243 टेकेसन नम्बर खाय 6009793325
ni nok hingga boro ani kami hingga Tulaisikor Ramdewan Cupara hingga ni bihing para hingga ani bihni para hingga Bisram Sipai Munda Busti ni mung hingga ani bunga Soranjay Debrung ni bihing ni kai si Bogopati Debrung hingga nang tabuk ni bihing no je nugui tongnai hingga tabuk nang manan musungko tai lukurong no koyo nang ni kokduko sana bagai ani je jaga ani family ni je nuk tongnai rok je nugui tongnai rok mosen nalan nai je kana ani kokduk dambaro phun khaire sabe jadi borno kisa romoi phane toni jadi erpore kokduk ni pore ang tam khaina khaya ang norobi kirnai